नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदों होनबानो गासैबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। दानि जुगनि मादैमोनाबो जोबोरैनो फास्ट जानो हमबाय आरो दावगाफुनो हमदो। दानि जुगनि मादैमोनाबो दावगाफुनो हमदो। बे भिडिअ जाहैबाय सासे मादैया बाइक सलायदो अग्रं दखना गाननानै बाइक सलायनाय भिडिअ। मादैमोनाव आलासि फैदोंमोन। बे आलासि फैदोंमोन। आलासिया बे बाइकखौ लाबोदोंमोन। बेनिफ्राय बाइकखौथ' ओरैनो स्कुटिफोरखौथ' सलायनो रोंखायो। ओमफ्राय मा जादों बाइकखौबो सलायनायनो बिदोंमोन। बिनानै ओमफ्राय होबाय। होनायाव बिखौबो सलायनो हाबाय बाइकखौ। बै आलासिनि बाइकखौ सलायनो नागिरदोंमोन ओमफ्राय सलायनो हाबाय। नोंथांमोना नुनो मोनदों बे बाइकखौ सलायदो इयो बहुद स्पिडैनो सलायदो। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। एसेनोसै लोगोफोर।